guys, finally शिलंनिफ्राय फैयै दा जों गुवाहाटी सफैबाय गुवाहाटी सफैनानै जों दा जारौ हटेलाव दंफैयो आरो ना जारौ हटेल ना बावलायलांबाय आं जारौ हटेलाव जि एकदम देहाया बोरैबा जाजोब्बाय आंना जेने थेने सफैबाय आरो हरसे जेने थेने ट्रेन गाखोनानै गाबोन फुंसिम जेने थेने माला बे हरा थांगोन गोसोआ बोरैबा मोनजोब्बाय आङो माला न' मोनहैगोन जागासिनो न' मोनहैबासो सान्ति जासिगोन आं ओमफ्राय दा ओंखाम जानो फैदों आरोना बे जारौ हटेलाव दिनै सान्तिनो जानोसै जारौ हटेलाव बिराद गोबाव जाबायमोन जायैया जों खनसे गुवाहाटी फैनायावबो नोंथांमोना खोन्थाखादोंमोन जों मा जादोंमोन बेयावनो जाफैदोंमोन आरो जों जारौ दाबो जानो नागिरदों मा थालि लागोनथाय बिथाङा नायगासिनो जि खस्थ' दै आयौ शिलंआ खेंख्रा खेंख्रि लामा थांनायाव जेबो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै फैफिननायाव बिराद दुरबल जाना फैनानै देहाखौ बोरैबा मोनजोब्बाय आरोना जोङो भेज थालि लाबाय फिस थालि बेनिफ्राय एखौ लाबाय ओमफ्राय एखौ लाबाय खांख्राइ लाबाय एखौ एम्फौ बोरैबा साम' साम' नैबे साम'जों सबायखौ लाबाय बेनि उनाव थाइगिरा बोरो अमा थाइगिर बेखौ लाबाय टिभि नायै ओंखाम जानो हायो टिभि नायै आंथ' नुनायानो नङा टिभिखौ नुनाय नङा अ गाइस नै फाइनेलि सफैबाय जोंना थालिया नायदो मा दङ नै गाइस जोंना ओंखामा सफैबाय मा लादों खोन्थानि र' बेयो भेज थालि बेयो सबायजों साम' एम्फौ एवनाय ओमफ्राय खांख्राइ बेयो नायानो ना ना आरो मोनसे मोनफैनो दंबावो बरियानो जाग्रोना लानोसै गोथाव साम' अमा नांथ'आ ओंखाम लादेरबावबायसोलै मालाय आं नांथ'आ र' खांख्राइ थालि नाङा थालि नाङा खांख्राइ आंनाबो खारदोंना
मैथाखौलाय जानो मैथाखौ नायो जादो बे ना नाजों मैथा नाजों मैथा बरिया जाग्रोनोसै आज जो बुलाया मैंने इंटरेस्टिंग गाना वैसे देखते देर हम सोच रहे थे कुछ करते हैं दिस इज इंटरेस्टिंग मारै जाखो बरिया जाजोब्बाय जाजोब्बाय अमाखौलाय मानो जायाखै मोननै दंबावो ना मेजेमखौ जानो हाया अखा फैसिगोन दे उरा जाखांबाय नै ओंखाम जाखांबाय शिलंआव सप्तासेनि रसा नांनायखौ दिनै जाफैबाय ओमफ्राय नै जोङो शिलंनिफ्राय गय बायना लाबोदोंमोन आरोना नै जि मोजां लाइ बिलाइयाव ओरै थननाय आरो जानोसै गयखौबो साइडआव दोनदों गया बिराद साफा ना शिलंनि गया साफा आं बिदि जाया आरो एसे जानोसै गया अन्थाव अन्थावथारलै फिसा फिसा जायो फिसा फिसा आरोना गाइस शिलंआव सप्तासे ओंखाम मोनजायैखौ दिनै जानानै फुरा खालामबाय सबाइजों साम' खांख्राइ भाजि एम्फौ लाथा भाजि ओमफ्राय थाइगिरजों अमा मैथाजों ना इस जि जाखाबायलै दिनै सप्तासे जेबो जायालासिनो दंमोन दिनै फुल खालामबाय जारो हटेलाव फैनानै गाइस नै जोङो गुवाहाटी स्टेशनाव सफैबाय आरो बै दहाय ओंखाम जानायनिफ्राय भिडिअ लानो हायासै जि मेंनानै ओमफ्राय जोङो बै स्टेशन बेयाव रेस्ट हाउसाव जिरायदोंमोन ना जों स्टेशन बेयाव रेस्ट हाउसाव जिरायदोंमोन दसे जिरायनानै नै दा ओंखारबोबाय वारेस लोंदों नै ट्रेना 8:30 खारगोन आरो ना ओमफ्राय दा जोङो दंफैयो आरो ओमफ्राय आंनाव बेटारियाबो जोबां जागासिनो मबाइलना चार्ज होनो मोनाखै ओमफ्राय नायनोसै दा ट्रेन गाखोनानै मा जायो मा मायो जोबोद मेंखाबाय आयु मेगन सेगन गोजा जाजोब्बाय आंना अबस्था गाइस नायलाय बे हौवासाया अबेनिफ्रायबा फैनानै जों जिरायबाय थानाय सिगाङाव इदि गोलाव जानानै उन्दुना थागारफैदो नायलाय